गासिबो माथो इउटुब चेनेल खुलिजोब्बायब्रा एथर एक्ट्रिसबाबो गथ' गथायबाबो माबा इउटुब चेनेल खुलिजोब्बाय बिराद फैसा मोनो नामाब्रा इउटुब चेनेलावलाय आंबो खुलिनांसिगोन र' इउटुब चेनेल नोंनि भिडिअ नागारनोसै ब्लगफोर डलार मोनो होननाय खोनादों इन्डियानावथ' बिराद जाफैगोन रुपिस हिसाबै इउटुब चेनेल खुलिनानै केटिएम बायनोसै आइफन बायनोसै सिख्लाफोर फथायखावनांसिगोन र' एबारनिफ्राय लागाव दिनै खुलिनोसै आङो इउटुब चेनेल अमा जाग्रा हाय लोगोफोर आं न'आवनो दङ आं सानबाय नोंसोरनो खोन्थानो होननानै आंनि बे जाहैबाय आंनि गोदान इउटुब चेनेल नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना आं दा लेखा फरायनो नागिरदों लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ अब्ला हाय लोगोफोर आं दुनायले दोननाय फैदों हाय गाइस आं रुटि जानो नागिरदों दखानाव दंफैयो ओमफ्राय रुटि जासिगोन आरोना आं नोंसोरनो शेयार खालामनानै खालामबाय हाय लोगोफोर आं सिकर जानो नागिरदों आं सानबाय नोंसोरनो शेयार खालामनानै होननानै हाय लोगोफोर आं केटिएम 390 सालायनो नागिरदों आं सानबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो लोगोफोर आं दा बिजनि फ्लाइअभाराव दङ आं नोंथांमोननो जोंनि बिजनि फ्लाइअभार आरो बिजनिखौ देखायनो थाखाय थाथ'दों नोंथांमोना नायनो हागोन नीला नीला आसमान ओरै ओरै गोजौ गाहाय माबा माबि औ लोगोफोर आं दा स्टेसनाव दंफैयो आरो ओमफ्राय आं सानबाय नोंसोरजों मा होनो बेखौ ट्रेनखौ देखायनो सानबाय आरो ना आं नोंसोरनाव हनै ट्रेन फैगौ नायलाय जों दाब्रायगासिनो आरो नै हाग्राबारि दाब्रायगासिनो वाव व्हाट द बिउटिफुल जायगा नै रायजोफोर गोजौ गोजौ हाजो दं हिमालय हाजो बायदि नै नाय बयबो मा होननांगौ आयौ अन्थाइ ख्राव ख्राव हनै गथ'फोरा हनै एकदम जाहारबारियाव दंफैयो आरो ना आं नोंसोरनो देखायनो होननानै फैबाय एकदम आसोल-आसोलथार जायगाया दै ना हमदों जों ना लाङि सादों लाङि नै नायनो हागोन नाया नै मोनदों नोङा मोनबायानो गोरानजों होनसै दा मोनायाव रायजोफोर नाय नोंसोरबो बेरायफैनो हागोन जोंनि जायगायाव मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम भिडिअ गोदान फैगासिनो